सोरगोआव थानाय आफा इसोरखौ आङो बे समायावहाय हामबाय होनो आबहावा दुंहाव बोथोरनि गेजेरजों बे समायावहाय आङो सुंदर समय सुजुगखौहाय सदा प्रभुआ होबावनायखाय आङो जोबनो गैयै हामबाय आरो हामबाय होनो बे समायावहाय आङो नोंथांमोनखौबो बयखौबो आंनि इउटुब चेनेलाव खोनासंग्रा साफ्रोमखौबो मोजाङै दङ होननानै आङो आसा खालामबाय। बे समायावहाय आङो इसोरनि बोसोन रावफोरखौहाय आरोबाव गुसुङै शेयार खालामबावनायसै। बिसया जादों मार्था आरो मरियमनि बाथ्रा। जोङो बेखौहाय बाइबेल सिरियाव नायब्ला नुनो मोनो लुक 10:38-42 बेवहाय प्रभु जिसुआ गावनि हेलाफोरखौ लानानै दिनैहाय बे लामाया जों थांदोंमोन दाबसे जायगायाव हाबहैनो। बे समायावहाय मार्थाया लोगो मोननानै प्रभु जिसुखौहाय आलासि हिसाबै गावनि न'आवहाय लांनानै नाजावदों। बे समावहाय मार्थानि बिनानाव मरियमा प्रभु जिसुखौ मोखां नुमारो नाजावनानै दिनै बिनि बोसोन बुंनाय रावफोरखौहाय दल'दद्र जानानै मरियमा प्रभु जिसुनि बोसोन बुंनायफोरखौहाय नाजावदों। ख्रिस्ट'जों अनजाग्रा आंगो लोगोफोर, नाथाय मानो होनना बुङोब्ला दिनै मार्थाया बे सम आरो खाबुखौ लानो हायाखै। मानो होनना बुङोब्ला दिनै प्रभु जिसुखौ जाहोनो लोंहोनो थाखायहाय बियो बेबायदिनो खामानिफ्राव बेस्थ'ता दङमोन। मावख्रुबनाय दांख्रुबनायफोरजों बेफोरबायदि समफोरखौहाय लानो हायाखै। बे समावहाय बिराद बियो हाखु दाखु जादोंमोन प्रभु जिसुखौ दान्दिसेनि उनावनो जाहोखानांगौ। मानो होनना बुङोब्ला प्रभु जिसुनि सेलाफ्रा गोबाङैमोन। दिनै दान्दिसेनि समायावहाय मावनानै जाहोनो असम्भब। बेनिखायनो मार्थाया गावनि बिनानाव मरियमखौहाय खामानियावहाय साहाज होफैयैखाय हेल्प होफैयैखाय राग जोंबाय। राग जोंनानै प्रभुनि खाथियावहाय प्रभुखौ बुंहैबाय, प्रभु नोंथाङा मा नुवाखैलाय आंनि बिनानावा खामानियाव एसेबो आंजों साहाज होआखसै, एसेबो हेल्प होआखसै। नोंथाङा बिखौ बुं जेनोखि आंजों खामानिफ्राव साहाज होफैनाय बायदि। अब्ला प्रभु जिसुआ मार्थाखौ मा बुंदों? मार्था मार्था, दिनै नोङो खामानियाव बेस्थ'था, संसारिकनि खामानियावहाय नोङो गोदोसोनानै दङ। बेबायदिनो समायावहाय नोङो समफोरखौहाय मावख्रुबनाय दांख्रुबनायफोरजों बेबायदिनो समफोरखौ लानो हायाखसै। दिनै मरियमा बे सुंदर समय सुजुगफोरखौहाय लाबाय। जे बोसोनफोरखौहाय आङो होदों बे बोसोनफोरखौहाय दिनैहाय मार्थाया बेबायदिनो बे समफोरखौ लानो हायाखै। मरियमा दिनै बे समफोरखौहाय बायनानै लाबाय। जे बिनि उनथरावहाय जे बोसोनफोरखौहाय बियो लाबाय बेनिफ्राय रावबो सोलाव बिब्लाबो बेबायदिनो लांनो हानाय नङा। आरो बायनानै थाखा फैसाजों बायनानैब्लाबो बे बोसोनफोरखौ मोननाय नङा। मानो होनना बुङोब्ला मरियमा जे बिनि अनथरावनो थाबाय थानाय होननानैहाय। नोंगौबो ख्रिस्ट'जों अनजाग्रा आंगो लोगोफोर, दिनै जे बे मरियमा दिनै इसोरनि बोसोन इसोरनि रावफोरखौहाय समय सुजुगफोरखौहाय बियो खोनासंनानै गावनि गोसो गोरबोआवहाय लानो हाबाय। ख्रिस्ट'जों अनजाग्रा आंगो लोगोफोर, दिनै बेबायदिनो मार्थाया दिनै संसारिकनि खामानिफ्राव बेबायदिनो गोदोसोनानै मावख्रुबनानै दांख्रुबनानै बेफोरबायदि प्रभु जिसुनि समय सुजुगफोरखौहाय लानो हायाखसै। ख्रिस्ट'जों अनजाग्रा आंगो लोगोफोर, दिनै जोंबो बेबायदिनो संसारिकनि खामानियावहाय जेब्लायबो गोदोसोनानै थायो। संसारिकनि खामानियावहाय जेब्लायबो बेस्थ'था। बिनि दुवारैनो दिनै जों महिला आइजोफ्रा बेबायदिनो महिला फेल'शिपफोरखौहाय नागारोने। महिला फेल'शिपफोरखौहाय मावनायफोरजों खामानि मावनायफोरजों बेस्थ'थाजों जोङो लानो हाया। आरो गोबाङा दिनै गोथार दिन रबिबार दिनखौबो लानो हाया। मानो होनना बुङोब्ला दिनै गोबां महिलाफोर दङ सप्तासेनि सिफोरखौहाय सुनानै बेबायदिनो रबिबार गिर्जाफोरखौहाय बन्द' खालामो। रबिबार गिर्जाफोरखौ मेंदों होननानैहाय
बेबायदिनो लानो हाया बे दिनफोरखौहाय गावबा गाव जिउआवहाय नेवसिग्रा दङ बेनिखायनो ख्रिस्ट'जों अनजाग्रा आंगो लोगोफोर दिनै जोङो बोथोरफोरखौ नायनानै दिनफोरखौ नायनानै देश दुनियानि हालोदफोरखौ नायनानै दिनै जोङो गोथार दिन रबिबार दिनफोरखौ नागारनो नांले बेबायदिनो शुक्रबार गिर्जाफोरखौहाय शुक्रबार फेल'शिप महिला आइजोफोरनि बेफोरखौ जोङो नागारनो नांले आरो बेबायदिनो न'खर भिजिट दिनै जोङो बेफोरखौ नागारनो नांले ख्रिस्ट'जों अनजाग्रा आंगो लोगोफोर दिनै बे शुक्रबार दिनानो जाबाय जों महिला आइजोफोरनि गुरुत्वपूर्ण दिन इम्परटेन्ट दिन प्रयजन जों महिला आइजोफोरनि मानो होनना बुङोब्ला दिनै जोङो बे शुक्रबार गिर्जायाव बेबायदिनो दिनै जोङो सोलोंलायनो मोनो बिसलायनो मोनो आरो जोङो बेबायदिनो दिनै इसोरनि बोसोन रावफोरखौबो शेयार खालामनो मोनो आरो खोनासंलायनो मोनो ख्रिस्ट'जों अनजाग्रा आंगो लोगोफोर दिनै जोङो महिला बे शुक्रबार दिनफोरखौहाय जोङो नागारनो नांलिया आरो जोङो बे शुक्रबारनि दिनावहाय दिनै गावनि प्रब्लेमफोरखौ गावनि दुखु दाहाफोरखौहाय प्रकास खालामनो मोनो बिसलायनो मोनो ख्रिस्ट'जों अनजाग्रा आंगो लोगोफोर बेनिखायनो प्रभु जिसुआ बे शुक्रबारनि दिनावहाय थैदों बे शुक्रबारनि दिनावहाय दिनै जों महिला आइजोफोरखौहाय जेब्लायबो प्रभुआ गाबज्रिदों जेब्लायबो इनभाइट खालामहरदों दिनै बे दिनफोरखौहाय दिनै महिला आइजोफ्रा अनुभव खालामनांगौ बे शुक्रबार दिनफोरखौहाय महिला आइजोफ्रा गोसोखांनांगौ मानो होनना बुङोब्ला प्रभु जिसुआखौ जेब्लानाखि गलगथा हाजोआव लांदोंमोन बे समायावहाय प्रभु गोबां बिसायफोर आरो गोबां महिला आइजोफ्रा दिनै बे गलगथा हाजोआव लांनाय समावहाय उन थांदोंमोन बे समायावहाय दिनै महिला आइजोफ्रा बिराद बेबायदिनो प्रभु जिसुनि दोखो दोखो बुग्लि जानायफोरखौ नुनानै मोदोम दरसेबो मोजां नुयिखाय थै गसरनायखाय दिनै बे महिला आइजोफ्रा बेबायदिनो हांमा सुरहाब बिखा खामहाब गाबदोंमोन बे समायावहाय प्रभु जिसुआ बे महिला आइजोफोरखौहाय नायहरनानै बियो बुंदों नोंसोरो आंनि थाखाय दागाब नोंसोरो गाव गावनि थाखाय गाब आरो नोंसोरो गाव गावनि बिसायफोरनि थाखाय गाबदो होननानैहाय बुंदों ख्रिस्ट'जों अनजाग्रा आंगो लोगोफोर बे भबिष्यत बाणी बुंनानै गालांखादों दिनै मरियम मार्ताया दिनै इसोरखौ गिग्रा इसोरखौ मानिग्रा इसोरनि बोसोन बायदि सोलिग्राखामोन दिनै गाबोन दिनै जों महिला आइजोफोरखौसो बुंदों बे भबिष्यत बाणीफ्रा दिनै मरियम मार्ताया इसोरखौ गिग्रा मानिग्राखामोन बिसोरो प्रभु जिसुजों लोगोसे दंखायोमोन नाथाय दिनै प्रभु जिसुआ बे भबिष्यत बाणीफोरखौहाय बुंनानै गालांदों दिनै गाबोन जोङो गोबां महिलाफ्रा बेबायदिनो शुक्रबार दिनफोरखौ मिथिया बेबायदिनो आन्दायनानै गोमानानै गोदाव सोराव बेरायग्लांनानै बे शुक्रबार दिनफोरखौहाय नेवसियो बे शुक्रबार दिनफोरखौहाय इसोरनिफ्राय गोजानाव दोनोखाय बेनिखायनो दिनै जों महिला आइजोफोरखौहाय बुंदों दिनै बेबायदिनो गोबाङा दिनै जोंनि बिसाफ्रा नाय रानैसो रासिन गाज्रिनिसो गाज्रि जालांगासिनो दङ जोंनि बिसायफ्रा लोंनाय जायै दिनै गोथार दिनफोरखौ मानिया बेबायदिनो इसोरनिफ्राय गोजानाव थायो बेफोरखौ नुहुरनानै दिनै बे मरियम आरो मार्तानि थुलुनाफोरखौ होनानै जों साफ्रोमखौबो प्रभु जिसुआ लिंहरदों जों साफ्रोमखौबो इनभाइट खालामदों बेनिखायनो दिनै जोङो बे महिला फेल'शिपखौहाय शुक्रबार दिनफोरखौहाय जोङो मन'लिथ दिन होननानै मानिनांगौ जोंनि जुनै गुरुत्वपूर्ण जों महिला आइजोफोरनि जुनै इम्परटेन्ट ख्रिस्ट'जों अनजाग्रा आंगो लोगोफोर बेनिखायनो दिनै जोङो बयबो मार्ता बायदि खामानियाव गोदोसोआलाबानो दिनै जोङो मरियम बायदि जादोनि मरियम बायदि जोङो प्रभु जिसुनो समयफोरखौ होदोनि टाइमफोरखौ होदोनि ख्रिस्ट'जों जाग्रा आंगो लोगोफोर दिनै गोबां
महिला आइजोफोर दङ दिनै बेबायदिनो गोथार दिनफोरखौ नेवसिग्रा बेबायदिनो महिला गिर्जाफोरखौ नेवसिग्रा बे समाया नेवसिनायनि टाइम नंले बे समाया प्रभुनि बे दिननिफ्राय गोजान जानायनि सम नंले ख्रिस्ट'जों अनजाग्रा आंगो लोगोफोर दिनै देश दुनियानि हालोदफ्रा गाज्रि बोथोरफ्रा दिनैनो मोजां गाबोननो गाज्रि बेनिखायनो ख्रिस्ट'जों अनजाग्रा आंगो लोगोफोर बयबो जिउआव सिरि मोनदो बयबो जिउआव आगे बारायदो बे दिनफोरखौहाय जोङो पालन खालामदोनि बे दिनफोरखौ जोङो नाजावदोनि ख्रिस्ट'जों अनजाग्रा आंगो लोगोफोर दिनै आबहावा दुंहाव बोथोरफ्रा रासिन जाबोगासिनो दङ दिनै नाय बेफोरबायदि दिन खाबुफोरखौहाय जोङो मोननाय ना मोनले मिथिस'नो हाया ख्रिस्ट'जों अनजाग्रा आंगो लोगोफोर दिनै गोबाङा बेबायदिनो बेफोरबायदि दिनफोरखौ हाय होनब्लाबो मोनाखै प्रभुनि आराधना न'आवहाय थांनानै प्रभुखौ सिबिगौ बोसोन खोनासंगौ रायगौ आरो आर'ज खालामहैगौ होनब्लाबो सानाखै दिनै इउक्रेन देशफ्रा नाय दिनै रुसनि आक्रमणावहाय थेर बेथेर गिर्जा न' गावसिनि थाग्रा न' गैला जे गासैबो संहार जाजोब्बाय थेर बेथेर जाजोब्बाय दिनै गोथार दिन नंगौ ना नङा बेफोरखौबो बिसोरो दिनै पालन खालामनो हायाखसै दिनै गाबोननाय जोङो सुन्दर भाबै जानानै लोंनानै गाननानै जोमनानै इसोरखौ सिबिनो खुलुमनो मोनदों बेनिखायनो बे टाइमफोरखौ हगारनानै दालासै बे समयफोरखौ हगारनानै दालासै बयबो गावबा गाव जिउआव सुजुगफोरखौ बायनानै लादो ख्रिस्ट'जों अनजाग्रा आंगो लोगोफोर दिनै जोङो बे शुक्रबार दिनफोरखौहाय दिनै जोङो बेबायदिनो मावख्रुबनानै दांख्रुबनानै गोदोसोनो नंले बेनिखायनो ख्रिस्ट'जों अनजाग्रा आंगो लोगोफोर दिनै जोङो बे समफोरखौ बायनानै लादोनि आंनि जिबनावबो बेबायदिनो अनेक समायावहाय बे शुक्रबार दिनफोरखौबो आङो लानो हाया जायो मानो होनना बुङोब्ला ख्रिस्ट'जों अनजाग्रा आंगो लोगोफोर दिनै बिसायजोखौ साहाय्य होदेरनो थाखाय हेल्प होदेरनो थाखाय दिनै आंबो अमा आरो बोरमा फिसियो दिनै अमा माब्रै माबा दिनै बिसायनो बेबायदिनो माल थाना गारि दङ टाटा मेक्सिम' दिनै बेजों बुंजाफा थास' लाबोनानै रुनांगौ देर सप्तानि बेबायदिनो सप्ता खननैनि समनि गेजेराव बेफोरखौ रुनानै मावख्रुबनानै दांख्रुबनानै आंनि जिबनावबो लानो हाया जायो थेवबो आङो माब्लाबाबो शुक्रबार दिनफोरखौहाय नागारा मानो होनना बुङोब्ला दिनै बे शुक्रबार गिर्जायावहाय प्रभु जिसुआ जों साफ्रोमखौबो हांख्रायदों जों साफ्रोमखौबो महिला आइजोफोरखौ लिंहरदों बेनिखायनो दिनै जोङो खामानि मावनायाव बेस्थ'था थाया मानथिनो दिनै जोङो बे टाइमफोरखौहाय दिनै जोङो लंघन खालामनो नाङा ख्रिस्ट'जों अनजाग्रा आंगो लोगोफोर दिनै दङ गाबोन गैया बोथोरफ्रा ओरैबायदि रासिन जाबोगासिनो दङ जोंनि जिबनावबो माब्ला मा जागोन मिथिया माब्लानि समाव बारहुंखाफ्रा फैगोन तुफानफ्रा फैगोन जेंना जेंसिया फैगोन बेनिखायनो ख्रिस्ट'जों अनजाग्रा आंगो लोगोफोर जोङो बेबायदिनो सदा प्रभुनिफ्राय गोजान जानायनि सम नंले सरायनायनि सम नंले जिरायनानै थानायनि सम नंले उन्दुनानै थानायनि सम नंले बे समा जाबाय प्रभुखौ नाजावनायनि सम बेनिखायनो महिला आइजोफोर जोङो बे शुक्रबार दिनफोरखौहाय जेब्लायबो गावनि जिबनावहाय मन'नित दिन होननानै साननानै लादो जोंनि जुनै इम्परटेन्ट जोंनि जुनै बेबायदिनो गुरुत्वपूर्ण दिन ख्रिस्ट'जों अनजाग्रा आंगो लोगोफोर आङो गुसुङै बेबायदिनो इसोरनि बोसोनखौहाय बुंबाय आरो आङो गुसुङै रोजाबनो सानदों नोंथांमोना बे समायावहाय खोनासंबावदो बे बुहुमाय गोमोरगोन सावदालासै सोरनिफ्राय सोरनिफ्राय देवबार गिर्जाखौ नों दानागारगोन महिला बेल'सिम दानागारगोन
fellowshipखौ दा नागारगोन नखर भिजिटखौ नों दा नागारगोन गोथार लोगो लालायनायाव बाबांसिन दाजा ख्रिस्ट'जों अनजाग्रा आंगो लोगोफोर दिनै जोङो गानावबो मिथिनो मोनबाय नै बे बुहुमा सानसे गोमोरगोन बेनिखायनो साव दालासै इसोरनिफ्राय दिनै जोङो गोथार दिन महिला बेबायदिनो रबिबार गिर्जाफोरखौ नागारनो नांले शुक्रबार दिनफोरखौ नागारनो नांले नखर भिजिट नखर सेवाफोरखौ जोङो नागारनो नांले बेबायदि गोथार लोगो लालायनायाखौ बाबांसिन दाजा होननानै बुंखादों बेनिखायनो दिनै जोङो बेफोरनिफ्राय जोङो इसोरनिफ्राय गोजान जानो नंले इसोरनिफ्राय सरायनानै थानो सम नंले बयबो जिउआव सिरि मोनदो जिउआव आगे बारायदो ख्रिस्ट'जों अनजाग्रा आंगो लोगोफोर दिनै दङ गाबोन गैया दिनै जोंनि जिउ आत्माफ्रा माब्ला मा जागोन दिनै नाय मानसिफ्रा बायदि बायदि बेरामफोरजोंहाय बेबायदिनो रगफोरजोंहाय सैसोनांनानै दङ गोथार दिनफ्राव थांनानै आराधना खालामगौ महिला गिर्जायाव थांनानै आराधना खालामगौ बेफोरबायदि सानब्लाबो लानो हायाखै ख्रिस्ट'जों अनजाग्रा आंगो लोगोफोर दिनै जोङो सुन्दर भाबे दिनै जोङो बेफोरबायदि सम आरो खाबुखौ मोनदों सानसेखालि सासे महिला आइजोनि फिसाया जेब्लायबो गावनि बिहिखौहाय महिला गिर्जायाव थां आरो लोगो लेबाफ्राबो बुङोमोननो महिला गिर्जायाव हाब महिला गिर्जायावहाय थां होननानैहाय नाथाय बे महिला आइजोआ माब्लाबाबो बिसाय बुंब्लाबो लोगो लेबा बुंब्लाबो खोनासङामोननो सानसे बियो थैनानै थांबायनो थैनानै थाङोब्ला दिनै बिनि जायगाया बहा सहैदों मिथिगौ लोगोफोर बियो नोरोग रायजोआवसो थांबायनो थाङोब्ला सासे महिला आइजोखौहाय दैदेनगिरिखौ सोंनायबायनो सिमाङाव देखो नोंथांमोना आंखौहाय महिला गिर्जायाव हाबनो थिनदोंमोन दिनै आङो महिला गिर्जायाव हाबैनि थाखायनो संसाराव दंनाय समावहाय दिनै आङो हाबैखाय दिनै आङो इसोरनि रायजोआव हाबनो मोनाखै आङो नोरोग रायजोआवसो बे महिला गिर्जा थाङिनि जुनैहाय नोरोग रायजोआवसो फैनांबाय होननानैहाय बुंदोंनो बेनिखायनो ख्रिस्ट'जों अनजाग्रा आंगो लोगोफोर दिनै जोङो आइजो जाबायब्ला जोङो महिला जाबायब्ला दिनै जोङो बे महिला फेल'शिपखौ जोङो नागारनो नाङा महिला फेल'शिपआ जाबाय जोंनि जुनै इम्परटेन्ट जोंनि जुनै बेबायदिनो गुरुत्वपुर्न दिन बेनिखायनो ख्रिस्ट'जों अनजाग्रा आंगो लोगोफोर बे महिला गिर्जाखौहाय दा नागारनायनि सम नंले गोजान जानायनि सम नंले दिनै जोङो बेबायदिनो मार्था बायदि खामानियाव बेस्थ'था थायालाबानो दिनै जोङो बेबायदिनो मरियम बायदि जादोनि मरियम बायदि सुजुग आरो समायफोरखौ होदोनि बे शुक्रबारनि दिनावहाय जों साफ्रोमखौबो प्रभुआ गाबज्रिदों जों साफ्रोमखौबो लिंहरदों जों साफ्रोमखौबो इनभाइट खालामदों बेनिखायनो प्लिज अननानै बयबो महिला गिर्जाखौहाय गुरुत्वपुर्न सानदो ख्रिस्ट'जों अनजाग्रा आंगो लोगोफोर आंनि बे बोसोन शेयार खालामनायखौ आङो बेयावनो दोनबाय नोंथांमोनाबो बयनिबो गावजों गाव शेयार